हेलौ लोगोफोर आरो आगैमोन आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आरो दिनैबो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर नै आंहा दिनैहाय फिथा हमनानै जानो नागिरदों नै आङो दा अनखौ देनानै लाबाय नै ओरैजाय सिबिं देबाय सिबिं देनानै लाबाय सिबिंजों सिनि आं दा हमनोसै लोगोफोर नै पेपायाव नै नांगौ नालाय फिथा हमग्राखौ सानिया गंसे गाज्रि जाबाय आरो ओंखायनो पेपाखौनो गंसेखौ लाबाय आङो ओमफ्राय सानि गंसे दंखायो सानिजों हमनोसै आं दा गेसाव दै फुदुंबाय आरो दै गुदुङाबो जाबायानो आं दा दै दुंबाय आङो दा पेपायाव अन होनोसै फिथा हमनो थाखाय सिनि होबाय सिनि थाखोसे नै अन थाखोसे होबाय आरो नै सिबिं थाखोसे होनोसै गोथाव जानायनि आङो थाखोनै होयो आरो बानायबाय लोगोफोर फिथा बानायबाय नै साहा बानायबाय गाइखेर साहा लोगोफोरनि आं दा सानिजों हमनोसै सानिखौ बिदि सोबाय लोगोफोर फिथाया मोनबाय आंना Kamlenga pista. Sini. Pista mendengar ini lupa. Ini sedikit berusaha. Saya mana? Setengah sah. Logofor, ni hang kam kri संनोसै नै लाफा ओंख्रि ओमफ्राय नै बे फान्थावखौबो एवनोसै न'नि फान्थाव आरो नै खंखाय खंखिथार संनो नागिरदों आं लोगोफोर बेखौनो लाफा मैद्रु जानोसै गोथावनो गुसुनो बोथोराबो गरम जाहांखाबायना लोगोफोर नै ओमफ्रायो आं दा संनो सायबाय नै लोगोफोरनि आं दा सारायखौ जानबाय नै आंहा संनो रेडि नै ओरैजाय गाइखेर फुदुंदों नै दा बेलासियाव लोंनो फुदुंना दोनबाय आङो दहायो फिथाजों एसे लोंखांबाय आरो नै एसे दंबावो न'नि सेरनायमोन आरो मोसौ फिसाया राबाय बांद्राय मोनला आरो गाइखेरखौ आधा केजिल' मोनसै न'आव गाइखेरखौनो साराया दुंबाय आंना आङो फार्स्ट फान्थाव फ्रायखौनो एवग्रोगोन ओमफ्राय नेक्स्टआव लाफाखौ संगोन जे थाव गोथां होनोसै आङो लोगोफोरनि थावा दुंबाय आंना हालदै एसे होबाय आङो
लोगोफोर नै आंना फान्थाव फ्राय एवनाया आरो भाजा एवनाया नै मोनहांहांआनो जाबायानो गोरलै गोरलै नालाय दसेनो मोनबाय नै आराम लोगोफोर आंना फान्थाव फ्राया मोनबाय आङो दा नै बेयाव खांनानै दोनसै लाफा संफिननोसै आङो ôi Nani mandi dong फानलु सामब्राम एवथुमनाय जाबाय आंना लोगोफोर लाफानिया दा लाफाखौ होसनसै मोनजागासिनोहाय लोगोफोर जोंना लाफाया थाइजोब्बाय लाफा फाथिनिफ्रायनो राहियासो बोजोरो जोंना फाथि बोजोरोमोन रबहांबायानो आंना लाफाया लोगोफोर नै आंना लाफाया दै होजासिगोन दै होनोसै आंना दै होनाया जाबाय लोगोफोर खोबनानै दोनसै आं मोनबाय थाथोंसै लोगोफोरनि आंना ओंख्रिया मोनबायानो लोगोफोरनि आंहा जानोसै दिनैनि ओंख्रिया नै लाफा मैद्रु फान्थाव फ्राय नै ना मुला मास फ्राय नै टमेट' खोरदै संनाय बाथोन बिमा फिसा ओंखाम जानो नागिरबाय जोंहा नोंबो जागोन मा टमेट'खौ जागोन Apa? Boleh kan? Saya dulu saja. Cantik ni. Oh, biमा फिसा ओंखाम जादों जोंहा लोगोफोर. Giống là đó nữa. Nè, thì sao đấy. Jadi, kali ganda. Sa. Không thay ra buah bơ kau sợ. Ama. Saya? Saya?
我。